हा गनो ओइ सावला मा हाग्राबारि लिंबोखोब्रा थोद माथो खिखा मोनामलाबायजोबथारबायसोब्रा गारलाफ्लांबायसो नामा खाथियावनो दंदां बबावबा सोरबा सिख्ला खिनायाव दा नुफ्रांहैथोंसै नुथां नुबासो मोजां मोजां गुन्दा होनजानो नोङो होनथां खारगोन ना गुन्दा होनबा गोदोबो मालाय सिखाखौ ना गुरनायाव बांगुमैनाया रायजोजों मिटिं खालामनानै बुजानायखौ बावबाय बियो बेखौ दा बुंब्रा लाजियो आङो रावबो गैयालै बे जायगायाव रावबो गैया गोरलै आंल' बारग'खासिगोन नंगौथ' बिराद मोजां जायगाया बासायबायला आंखौ अननानै हगारदोलै आंहा फिउचार जेनेरेसन दङ अननानै हगारदोब्रा हगारनो लामानि जांसिया नोंसिनो सामा मासिन दुगा दुरा उलसिया जाथारखो बियो सामा र' ओइ सामा लाजों रोङाबे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय मा बुरखांलाबायखोब्रा बिलै मा बुरखांलाबायखो ओइ नाथुर सिन्थाव बिमा जाबा बेबादि सिख्ला रायनांगौ नामा फुंनि 8 बाजियावनो सिख्ला बोग्रा हरसे खालामबाय थायो ओरैनोबा हरफ्राव माबा माबि सानबाय बायनो उन्दुनो ओंखारलाय लांला नायथांगौ नोमाया इसकुसिजों सारलाबायना नोंखौ होथारगोन आं नोंखौ आंजों बिहामजो नागिरनो रोङै बुरिया बिमाया मालाय मोजां सिमाव जमनायखौनो जोलैयानो मोजां नंखाया आंखौ माबोरै मोजां जाजानो लुगैयो नोंलाय जोलै मोजाङा बिमाया नाथ' फिसाखौ साम' दोनदों आं दोनाखै नोंनि नोंफा जोलै मोजां जौ फाग्ला मुथामासो दोनदों दा ओरैहाय थांनानै लोंसोनानै फै दा मोना हले माइरंआ गैखाया नै नों नाथुर आयो दाबो बहायनो दङ नोङो आयु नारसोआदा हाब मा दहम दाहाम दानो बेबादि बावलाबायना बिरादलाय थां थां ओइ आंथ' गोबोरखि जाग्रा फिसाला सोरनि न' नुदों आं माबानानै माबाखादोंना माबाखानायसो आङो बेखौ माबानानै सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादोंब्लालाय दै दासोमनांगोन नों मिथिबाय नै ओइ नारखो बुदां दिनैसो बम्बाया गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिन्जाव लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभिआव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेशनाव बोख्लायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबादि मा खालाय सानदों नोंलाय ओइ बुदभब गोबोरखि जाग्रा फिसाला आंखौ जानला मोनला खोथा दाम नोङा बयलार गारियाव नुवा नोंलाय हा साबनि सोमोना दै दासो मोनगोन आं दुनियानि मानसिया नोंखौ दाला लुनानै बुंगासिनो दङ हिन्जाव लाङै दिल्ली बम्बाइआव फाननानै जाहैग्रा आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय नों मा नुदों नों मा हा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ मालाबा पेपार फरायफैखो नोंलाय माला पेपार फरायफैखो पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो अनासाखौ आखाद होगा गोबोरखि जाग्रा फिसाला जा गाथि जागोन आं नोंखौ मिथिबाय बे हिन्जावखौ माबा बाथ्रा देबाय बाथा मिथिबाय ओइ मा खालामनो फैदों मोजाङै फैदों बेबादि गरम खोथा बुंफैनाङालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां औ मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय ओइ जिरायना थाथ' आं साहा फुदुंना लायग्रोनि दे जेरै हा माथो खौरांमोन
सार मोनसे बिसारनि सोमोन्दैसो सावरायनो फैदोंमोन। ए हा मानिथो बिसार जालायखो? माबाले सार, आंनि हिनजावा स्कुलाव गथ' दोनलाङोब्ला बै बेदबारिनि दिल्ली ब्रह्मआ माबा लाइन मारिबाय थायोनो। मालाबा मालाबा हरनि 12टा 1 बाजियालागि SMS गेलेयो, फनबो हरो। बै गुवाहाटि मावबा फुनसिलिं थांनो लिंबाय थायो। आंबो गोबावजों खनसे सुटियाव फैयो। दिगदारसो मोनलायलांबाय आं। दा बिनि सायावनो बिसारनि सोमोन्दै सावरायनो फैदोंमोन सार। सारा एसे हेफाजाब होयोब्ला मोजां जागौमोन नामा? बिहामजो गलापिनि बाथ्राखौ बुंदों ना बानायसो? औ आमायसो। नों सुटिनिफ्राय गोबावजो फैयो। अननाया बारा जायोना। खिफिनाय मानि नोंसोर येस होननानै बुंना लायो। बिहामजोखौ लाइन मारियो ना बिहामजोआ मालायखौ लाइन मारियो? हा बानायसो? दिलीपखौ जुदि बिसार होनांगौब्ला बै सिमलानि सुरेश, भेगुरिनि दिन'नाथ बिसोरखौबो लोगोसे बिसारनि आवथायाव लाबोनांगोन बानायसो। थिग जायाखै बानायसो, थिग जायाखै। उल्टा-अन बानायसो, रागा जांनानै जेबो लाब गैया। बिहामजोफोरनिल' बाथ्रा नङा, अनेक दंसै संसाराव। हायोब्ला बानायसो बिहामजोफोरखौ साख्रियाव लांफा। मेन्डेला, नोंनिया बारा जाबाय नामा? बारा नङालै सार। आरो बानायसो बिहामजोफोरखौ नों बै बिमा-बिफा न'आव दोनहै। नों बिहामजोखौ भारायाव दोननाङा। नोंनि नोमा नोम्फानि न'आवनो दोनहै। भारायावबो माथो मास मोनसेखौनो थाथिरा। दुरनामसो मोनबाय थायो, होखारजाबाय थायो। कारना मा बानायसो? बुजिनो नाजा बानायसो। बिसार खुंनानै लाब गैया, बिसारा उल्थासो जागोन। ओइ बानायसो लाब गैया, उल्था। जिरायदो अनजालि, जिराय। मोजाङै रायलायनांगौ ना। आङो नोंखौ खथ' मोजां मोनो, जि खस्थ' खालामबोबाय, एथ' गोसो थोबोबाय। आंनि गोसोनायाखि एसेल' गोथौ नामा? आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना। अनजालि, नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोङो? आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों। नों मानो ससेयावनो बिदि फोथाय खेबस' मावनो नागिरो? आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो? आं नों सफैदों राखेबनो खोथा होफ्लांबायमोन। फस्थायगोन नों जाम्बि, फस्थायगोन। बे मोजां नङा, गोग्लैग्रोग्रा माबा बेमार दंनो बिस्रा, बंस'आ मोजां नंखाया। दानथं दंख' नुखायाखै नोङो? गासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो। दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला लाबिला खालामबोदां। बेथ' रानथं थंसो। ओरैबा खदालालाय सालाखौ। बिफाखौ खदाल होथारलां। अनजालि, जायखिया जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय। नोङो आंजों माबा फुदुल। आङो मटर साइकेलबो लाबोखादों, मटर साइकेलजों थांगोन। माबा मलारल' हैदो कुथा सोरखौ लांनो सानदों, सोरखौ मा खालाय सानदों? बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखलिथो फैदों नोङो? मा बुरुक जादलाबायखो, मा खदाल लादलाबायखो नोङो? नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोङो? माइ बारियावसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदबाव। बेगोनबो नामा बेलाय? बहा हाबाया, बहा बाइकबाया, बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो? बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय? बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदबाव। सिखा मानसिखासो दुगामारा बुंफैनो हादों नोङो? साला बेखौ बखावना लाबा नोंलाय? आंखौ सिखौ दा बुंनो। आं खावा, आंहा जौ फैसा दं आंनाव। थाब्रा फैसा दं आंनाव। मा बुजिगौ नोंलाय बुदबाव? मा थांगोन नोङो? गांला गांथाब हा दं आंनाव। बायखाजोब्बाय होनबायना आङो। लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो? खदालजों खेला गैया बुदबाव। खुनु बिश्वास गैया रायलाय बिजों। मानसि संना जाग्रा मानसिखौ नुबाय आं मानसिखौ। मानसि जाग्रासो नोङो?
दानो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो दार मासथिनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो गावखौ मिथियै नुयै नुदों गावनि आखल आखुखौ मिथियै नुयै नुदों नोङो असभ्य बेबहार खालायग्रा मानसियानोसो बेग्रोबो नामा बियो बुद्धआ मानसिखौनो जाग्रासो नामा रलाय खुनु बिसास गियानजों खुनु संसद जायाखै मानसिया नै दाथ' नुखाबाय आं मोनामबावोसो नोङो लालायदों आं नाङा जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ